दुलाराय बर' माहारिनि मोनसे गोथार आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद दिनैनिफ्राय 58 बोसोर सिगां 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोनदोंमोन आरो जोनोमनिफ्रायनो बर' हारिनि समाज रांखान्थि बर' हारिनि थासारि थामोनथा रैखाथि आरो खौसेथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोदों आरो हाबा मावै मावै दिनै बे गोलाव समाव जोङो 2025 मायथाइनि सानब्रैनि जोंहा मेहेरगोनां ओंथिगोनां जुथुमा गोलाव समाव गोबां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेमा दैदेनगिरि मावथि बिथांमोना एबसुआव हाबा मावनानै माहारि सिबिनाय माहारि दानाय आरो माहारिनि सार्थनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमलांबाय गोबाङा रुंसारि जालांबाय गोबाङा मुंख्लं जालांबाय स्क्रिप्टनि मुभमेन्टआव बाहागो लानाय पिटिसिनि आन्दोलनाव बाहागो लानायनिफ्राय जागायनानै एबसुनि गावनि गुबै दाबि बड'लेण्ड आलादा रायजोनि दाबिसिम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बे गोलाव समाव एबसुनि साफ्रोमबो मावथि दैदेनगिरि बिथांमोना बाउसोमदोंमोन हारिनि थाखाय आरो दिनै बड'फानि बे जोनोम जायगा बे गोथार जोनोमथिलि दतमायाव बड'फा फोथार बिमुं होनानै बे 52थि बोसोरसालिया जुथुमाखौ बड'फानि मुङाव जोङो बाउदों आरो आं मिजिंथियो बे जुथुमाया जथेस्थ' मेहेरगोनां ओंथिगोनां आरो जाफुंसार जुथुमा जागोन बेखायनो गासै बर' आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि फरायसा फरायसुलि स्टुडेन्ट नोंथांमोनखौ जोंनि गार्जेन जोंनि टिचार्स नोंथांमोनखौ बे सानब्रैनि हाबाफारियाव होखानाय बायदि आं बाहागो लाफैनो खावलायदों जोंहा डेलिगेट सेसन जागोन मोनाबिलियाव आरो बे डेलिगेट सेसनाव प्राय 7,000निबो बारा जोंनि थान्दै बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन अबजार्भार बिथांमोना बादायलायनाय जिखिनि जोंहा कालचार देंखो मोसानाय 3 दङ गाइदे हेलेना काबादि कम्पिटिशन दङ जोहोलाव सोमब्ला बसुमतारी भलिबल कम्पिटिशन दङ बे कम्पिटिशनाव बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बाथ्रा दान्थेलायनाय माराथन खारनाय गोबां कम्पिटिशन बेयाव लाखिनाय जादों बेजों लोगोसे 14 अक्ट' खालि दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु मिशन क्वालिटी एडुकेशन मुभमेन्टखौ लानानै खामानि मावदों जोङो एजुकेशन आरो इउथ कनक्लेव लादों जेराव एम्पावरिं इउथ फर भाइब्रेन्ट बड'लेण्ड एन्ड ए विकसित भारत मोनसे थीम होनानै जोङो टपिक होनानै सावरायनायनि हाबाफारिखौ लादों आरो बेयाव केन्द्रीय मन्त्रि आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों लोगोसे जोंनि गोबां गेदेमा आलासि दैदेनगिरि बिथांमोना थागोन इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशननि सेनियर माने सासे साइन्टिस्ट आरो बारग' फर्मार डाइरेक्टर बिथाङा बाहागो लागोन गुवाहाटी प्लेनेटरियामनि किउरेटर बिथाङा बाहागो लागोन आरो बड'लेण्ड स्पेस एन्ड साइन्स एक्जिबिशन जों मोनसे जोङो बे जुथुमायाव जोङो मेहेरगोनाङै कलेज इउनिभार्सिटिनि स्कुलनि मडेल लाबोनानै बेयाव दिन्थिफुंनायनि हाबाफारि जों थिग खालामदों आरो बे सावरायनाया थारैनो ओंथि गोनां जागोन बर' मिडियाम बर' राव थुनलाइखौ जौगाहोनायाव बिनि थाखायबो आलादा जों मोनसे सावरायनाय लादों 15 फेब्रुवारियाव जोंहा मोननै हाबाफारि दं फुंबिलिनि समाव एबसुनि जे गोलाव समनि जि जारिमिन सोमावसारनायनि जारिमिन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिनखौ जोङो सुजुनानै दिहुनदों जों बेखौ बेखेवगोन आरो एबसुनि जिल्ला आनसलिक आरो मिरुनि गासै गोदान गोजाम दैदेनगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लानायनि गेजेरजों माहारिबाद बड'फानि सिमां गेरेमसा आरो मास्टार रेस दानायनि सिमांनि सायाव जों गुवार आरो गोथौयै सावरायगोन बेलासे जोंहा गुबुन गुबुन माहारियारि गौथुम जातीय छात्र संगठननि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ जों हांख्रायदों आरो जों जिहेतु बिग ब्रादारनि रल लादों आरो बे हिसाबैनो जों बयखौबो हांख्रायनानै जोंनि बे मन्चआव बड'लेण्डखौ आसामखौ आरो आसामाव बड'लेण्डआव थानाय बर'फोरनि भबिष्यत निर्माणनि थाखाय जोङो बेयाव बयजोंबो सोमोन्दो दानायनि थाखाय मोनसे हाबाफारि लादों नोंथांमोना बयबो मिथिगौ पेपारे गावगासिनो ओंखारबाय फैबाय थानाय 16 मार्चआव भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जोंनि जे एकर्ड बर' गोजोन गोरोबथा 2020 नि जि एकर्ड बिनि जि दफाफोरा दासिम मावफुंजाबाय आरो माखासे आद्रा दफाफोर दंबावो बेखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो भारतनि गाहाय मन्त्रि आरो नखर मन्त्रि आरो लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि बिथांमोननि जि माने हाबा मावनायनि जि पलिसि आरो एजेन्डायाव
बर'नि पलिसि आरो एजेन्डाखौबो लांफानानै मोनसे समाव जोङो सोमावसारदों जोङो मुंख्लं जानो गोनां जादों जोंखौ मालाबा ट्राइपार्टाइटआव लेंहरदों आरो मालाबा जों सप्ता खनसे गाहाम मास मोनसे मास मोननै 6 मास गाहाम सोमावसारनायनि टाइमाव देशनि प्रधान मन्त्रि नखर मन्त्रिखौ जोङो माने नायगिरबाबो जोङो एपइन्टमेन्ट मोनाखै बा लोगो हमनायनि खाबुखौ मोनाखै दा बे सिचुएशना बारबाय जोङो सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि गावनि थामोनथा रैखाथिखौ जों मजबुत फसंथाबाय आरो बिनि बडलेण्ड आलादा रायजो दाबिनि गेजेरजों बिएसि बिटिसि आरो दिनै बिटिआर मोनथाम गोरोबथा मोनबाय आरो बे जि जोंनि सम्पद जि केपिटेलखौ लानानै जोंहा लामा हान्थिबावलांनांगौ दङ मेकानिजमा मोननै जे सोमावसारनायनि गेजेरजों दाबिनानै बार्गेनिं खालामनानै आनकम्प्रमाइजिं भाबै जों बिख'नानै लाबोनांगौ किन्तु बेबो आल्टिमेटलि टेबोलावनो समाधान जायो टेबोलावनो जोङो कन्जिनियेल एटमस्फियाराव रायज्लायनो गोनां जायो आरो दिनै बडलेण्ड महत्सब खुंनायनि गेजेरजों 15 आरो 16 नभेम्बराव 15 नभेम्बराव प्रधानमन्त्रिया फैनायनि गेजेरजों नरेन्द्र मोदी बिथाङा फैनायनि गेजेरजों दिनै बर'नि जोंनि राव थुनलाइ जोंनि हारिमु बर'नि जि सान्थिनि जि मडेल बडलेण्ड जि पिस मडेलखौ जोङो विश्व दरबाराव प्रधानमन्त्रिया गावनि एम्बासाडर हिसाबै बर'नि एम्बासाडर हिसाबै दिनै लानानै थांदों बे बेसेबांबा गिदिर मोनसे जोंनि एचिभमेन्ट नुनायाव बियो गोरलै बाथ्रा किन्तु बिनि जि सिगनिफिकेन्ट बिनि जि एप्लिकेशन बे जथेस्थ ओंथि गोनां आरो दिनै नैबे जुथुम्मायाव जोङो खाफाल गोनां होननानै बुंनांगोन देशनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लानो फैगासिनो दङ आरो बिथाङा सानथामनि हाबाफारिजों आसामाव दावबायफैगोन दा बेखायनो दिनैनि जोंनि मेकानिजमा जाबाय जे जोंनि देशनि जायफोर मुरब्बिफोर दङ जायफोर देशखौ माने सासन खालामदों बा बिथांमोना दैदेनबाय थादों लिडारशिप होदों बिथांमोनखौ जोङो प्लिज खालामनानै बिथांमोननिफ्राय जोङो माखासे जोंनि हारिनि जिखिनि मावबावनांगौ बिथिंफोरखौ जोङो बिथांमोननो पारसु खालामनानै नैबेबायदि जुथुमा आरो गेदारिंनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो जोंनि एजेन्डाजों लोगोसे बिथांमोननि एजेन्डायाव जों मिट खालामनायनि थाखाय परिकल्पना तयार खालामनायनि गेजेरजों जोङो हाबा मावलांगासिनो दङ दा बै एजेन्डाया मोनसे आलादामोन नैबे एजेन्डाया आलादा किन्तु थांखिया मोनसेयानो मोनसे बिन्दुआवनो सहैगोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे जुथुमानि समा दिनै 5 बोसोर 2020 निफ्राय 2025 एकर्डनि टाइम 125 एमेन्डमेन्ट पार्लियामेन्टआव पास जानांगौ जों बयबो बुंबाय थादों आरो बियो नैबे एकर्डनि मोनसे आत्मा बायदि आरो बिनि गेजेरजों जोंनि क्षमताया बांगोन जोंनि समस्थिया बांगोन फाइनान्सियेल पावारा बांगोन जोंनि समस्थिया बांनाय लोगो लोगो एरिया बांगोन आरो लोगोसेनो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार दङ गामि थिसनबावनांगौनि मेटार दङ बर' कसारी काउन्सिलनि माने पुर्णांग मर्यादानि जि बिथिं थाबाय लोगोसेनो कार्बि आंलं एसटि हिलनि इस्यु दङ एनडिबिनि मार्टियार परियालनो फैसा होबावनांगौ दङ रिहेबिलिटेसना प्राय जोबनायनि लामायाव फैबाय 4881 दासिम जाबाय स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेजनि गेजेरजों इनफ्रास्ट्राक्चार इनस्टिट्यूशन लाबोनांगौ दङ आरो जेलाव थानाय जोंनि बिदा फंबाय एनडिबि बिथांमोनखौ जोङो लांदां अख्राङाव लाबोनांगौ दङ दा बेखायनो माखासे मेकानिजम तयार खालामनानै जोङो बेबायदि परिकल्पनाजों आवगायदों बेयाव जोंनि जि अबजेक्टिभ बेयो क्लियार क्रिस्टल क्लियार दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बे जुथुम्माखौ जोंनि डेलिगेट हाउसआव सावरायनायनि गेजेरजों फिउचार कर्स अफ एक्शनखौ जों तयार खालामगोन जोंनि भिजन आरो मिशनखौ जों तयार खालामगोन जातीयताबाद माहारि सिबिनाय माहारि दानायनि थाखाय माहारिनि थाखाय हाबा मावनायाव एबसुआ मालाबाबो कम्प्रमाइज खालामा 1% जोङो आपोजिन भाबै जोंनि डिटारमिनेशनखौ लानानै जों आवगायलांगोन बे जोंनि संकल्प बे जोंनि रादाय आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव माने बे जि मोनसे सम खोन्दो जों जिखिनिया दिनै बिबान लानानै खामानि मावगासिनो दङ बयबो जोङो खोब मजबुतै हाबा मावलायनांगोन आं बेखौसो फोथायो आरो बेखायनो आं खावलायदों जे गोदान जेनेरेशना निउ जेनेरेशना दिनै बेयाव रल लाफैनांगोन बिबान लाफैनांगोन आरो बे बिथिङाव आङो सासे मावथि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि समनि आफादगिरि हिसाबै आंनि मोनदांथिया बेखौनो बुङो जे आनसलिक लेभेलाव जिल्ला लेभेलाव स्टेट कमिटि इउनिभार्सिटि आरो कलेज इउनियन कमिटियाव जोङो बयबो संबिधाननि बायदि 2 बोसोरनि थाखाय हाबा मावो
आरो बे हाबा मावनायनि गेजेरजों जोंनि जे सम खोन्दोआव हारिनि थाखाय जों सेल्फलेस भलुन्टारि जों सार्भिस होयो। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला दखरा आरो जे जोंनि स्टेट कमिटिफोरनि जथुम्माफ्रा अलरेडि जोब्बाय आरो दायो फैयै फैयै मिरु आफादनि जथुम्मा जोङो खालामनो थांगासिनो दङ, खुंनो थांगासिनो दङ।